पीएम किसान सन्मान निधि एजना स्किमनि नोंथांमोननो मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। बे आपडेटआनो जाहैबाय नोंथांमोनाथ' बयबो मिथिखादों पीएम किसाननि 21 नं इनस्टलमेन्टनि रांखौ गाबोन नोंथांमोना मोननो थांगासिनो दं। अल इन्डिया 9 करोड़ खेतियकफोरा 2000 रां बेंक एकाउन्टआव मोननो हागोन डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार सिस्टेमनि जोहै। नोंथांमोना बेलासिनि नैबे 1 बाजिनाय लोगो लोगोनो बेंक एकाउन्टआव मोननो हागोन। गभर्नमेन्टआ बे बेलासिनि 1 बाजियाव रांखौ सोहरगोन। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों काउन्टडाउनआबो स्टार्ट जाबाय। नैबेयाव नाम्बार होदों काउन्टडाउन। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों। नाथाय दिनैनि भिडिअआ बेसो गोबाङानो पीएम किसाननि रांखौ 21 नं इनस्टलमेन्टनि रांखौ मोनगोन मोना गोबां सोंहरदों, डाउट जादों। मानो होनोब्ला सिगांबो 20 नं इनस्टलमेन्ट रां सोनायाव गोबांनि बेंक एकाउन्टआव राङा फैयाखै, राङा स्टप जानानै दङ। बे स्टप जानायनि प्रब्लेमखौबो आं नोंथांमोननो खोन्थाहरखांबायमोन मा जाहोननि थाखाय स्टप जानानै दं। आरो दा जाय बिथांमोना मिथियाखै आङो बेखौबो नोंथांमोननो खोन्थाहरगोन। जाय बिथांमोननिया स्टप जानानै दं आरो गोबाङानो गिगासिनो दं बे 21 नं इनस्टलमेन्टआवबो दा रां सोनो नागिरनाय नैबे 21 नं इनस्टलमेन्ट बेयावबो गोबांनियानो बेंक एकाउन्टआव राङा हाबनाय नङा नामा बेफोरबायदि डाउट जाबाय दं। नोंथाङा 21 नं इनस्टलमेन्ट गाबोन रांसोखालि नोंथाङा रांखौ मोनगोन ना मोना, स्टेटासखौ नोंथाङा बोरै चेक बानायनो, माबायदि देखायोब्ला नोंथांमोना रांखौ मोनगोन, आङो बेनि आपडेटखौ नोंथांमोननो दिनैनि नैबे भिडिअनि जोहै खोन्थाहरगोन। आरो जाय बिथांमोननिया राङा स्टप जानानै दं नोंथाङा मा खालामोब्ला बे पीएम किसाननि 21 नं इनस्टलमेन्टआव बा जाय बिथांमोना 20 इनस्टलमेन्टआव राङा थाबथादों नोंथांमोना रांखौ मोननो हागोन, बेनिबो आपडेटखौ आं नोंथांमोननो खोन्थाहरगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां जुदि नोंथाङा बर' रावै मिथिबाय थानो सानदों, चेनेलाव जुदि गोदान फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो नायगोन गोबांनियानो राङा स्टप जानानै दं। मानि थाखाय 20 नं इनस्टलमेन्टनि राङा स्टप जादों आरो जाय बिथांमोना गिगासिनो दं नैबे 21 इनस्टलमेन्टआव राङा स्टप जाबावगोन नामा, स्टेटासा माबायदि देखायोब्ला राङा हाबगोन, गाबोन मोननो हागोन, बेनि डाउटखौ आं नोंथांमोननो क्लियार खोन्थाहरगोन। दानिया आं नोंथांमोननो खोन्थाहरनि 20 इनस्टलमेन्टआव जाय बिथांमोननिया राङा नांथानानै दं, नोंथांनि राङा मानि थाखाय नांथादों आरो नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायनो, आरो जाय बिथांमोना गाबोननि रां सोनायखौ लानानै डाउट जागासिनो दं रांखौ मोनगोन ना मोना, नोंथाङा नोंथांनि स्टेटासावनो नायनानै बुजिनानै लानो हागोन गाबोन रांखौ मोनगोन ना मोना। गोबाङानो राङा स्टप जाबाय होननानै डाउट जादों आरो सोंहरबाय थादों। बेनिखायनो आं नोंथांमोननो खोन्थानि नोंथाङा हारसिङैबो नायजागोन। नैबे पीएम किसान पर्टेलाव फैनांगोन। आङो बेनि लिंकखौ भिडिअनि गाहायाव होखादों। नैबे रां स्टप जानायनि आं नोंथांमोननो पइन्टफोरखौ खोन्थाहरग्रोनि मानि थाखाय राङा स्टप जानानै दं। सिगांबो आं बेनि भिडिअखौ नोंथांमोननो खोन्थाहरदोंमोन। बेयाव गभर्नमेन्टआ सासपेक्ट खालामनायनि बाथ्रा बुंदों। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों बेयाव इम्पर्टेन्ट नटिस मा जाहोननि थाखाय नोंथांनि पीएम किसाननि राङा हल्ड जानानै दं, स्टप जानानै दं। नैबेयाव मोननै बेयाव इम्पर्टेन्ट बेयाव जाहोनखौ मख'नानै होदों। नैबेयाव गिबियावनो जाहैबाय नैबे 1 नाम्बाराव फार्मार हु एक्वायर्ड लेन्ड अनारशिप आफ्टार 01/02/2019। जुदि नोंथाङा नैबे सननि हाजों नैबे सननि जुदि नोंथाङा नोंथांनि न'नि हाखौ नैबे सनाव नोंथांनि नामाव नामजारि बानायनानै पीएम किसानखौ बे हानि डकुमेन्टसजोंनो जुदि नोंथाङा एप्लाइ खालामदों, बे केसफोराव पीएम किसाननि राङा स्टप जादों। मानो होनोब्ला बियो पीएम किसाननि रां मोननायनि गाइडलाइननि बाहेराव बे प्रब्लेम मोनसे जादों। आरो नैबे 2 नाम्बाराव रोखायै लिरनानै होदों नखरसेयावनो हानि मोनसे डकुमेन्टसजोंनो
साथाम साब्रै मेम्बारफोरा न'खरसेनि मेम्बारफोरा PM किसानखौ एप्लाइ खालामनानै बेनि बेनिफिटखौ लागासिनो दं। बेबायदि बेयाव बुंदों। बेनि जाहोनावबो गोबांनियानो पेमेन्टआ स्टप जादों। बेबायदि जुदि केसाव नोंथाङा गोग्लैयो अब्ला नोंथांनि PM किसाननि राङा स्टप जानानै थागोन। आरो बेयाव बुंफिनदों फिजिकेल भेरिफिकेसन खालामनायनि बाथ्रा बुंदों, चेक खालामनायनि बाथ्रा बुंदों। बे जादोंना जायाखै आं बेखौ मोजाङै बुजियाखै। जुदि नोंथांमोना बेबायदि केसाव गोग्लैदों, नोंथांमोना बेखौ एग्रिकालसार अफिसाव थांनानै नोंथाङा बेनि बागै खौरां लाबानो जाबाय। अब्ला नोंथांमोना रोखायै बुजिगोन। दानिया गाबोनो रांखौ नोंथांमोना मोनगोन ना मोना बेनि आपडेटखौ नायनो थाखाय दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथाङा थुनांगोन। नाउ इउआर स्टेटास बेयाव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन। नोंथाङाथ' बेखौ रोंखायो। बेयाव गावबागावनि नोंथाङा स्टेटासखौ नायनानै बुजिनो हागोन गाबोन रांखौ मोनगोन ना मोना। आरो जाय बिथांमोननिया स्टप जानानै दं, मानि जाहोनाव स्टप जादों नोंथाङा रिजनखौ नायनानै लानो हागोन। आं नोंथांमोननो देखायनि। बेयाव बेबायदि पेज गेवगोन। नोंथाङा गावबागावनि PM किसाननि रेजिस्ट्रेसन नंखौ नैबेयाव बहायबानो जाबाय। आरो नैबे केपसाखौ नैबेयाव बहायनानै नैबे गेट OTP आव क्लिक खालामनानै OTP खौ बहायनानै नोंथाङा डाइरेक्ट PM किसाननि स्टेटासखौ नायनानै लानो हागोन गाबोन रांखौ मोनगोन ना मोना। आरो जुदि नैबे रेजिस्ट्रेसन नङा गैया, नोंथाङा नैबे नाउ इउआर रेजिस्ट्रेसन नङाव क्लिक खालामनानै नोंथाङा गावबागावनि मबाइल नाम्बारखौ होनानै PM किसानाव जि नोंथाङा एप्लाइ खालामनाय समाव रेजिस्टार बानायदोंमोन बे मबाइल नाम्बारखौ नोंथाङा नैबेयाव बहायनानै केपसा बहायनानै नोंथाङा नोंथांनि रेजिस्ट्रेसन नं PM किसाननि बेखौ बहननानै चेक खालामनानै नायनो हागोन। आं दानिया नोंथांमोननो स्टेटासखौ देखायनि। दानिया आं नोंथांमोननो स्टेटासखौ देखायनि। नोंथाङा OTP खौ बहायनानै लगइन खालामनाय लोगो लोगोनो बेबायदि फैगोन। नैबे स्टेटासा बे आंनि दै। मानो होनोब्ला आंबो सासे PM किसाननि बेनिफिसारि। आं नोंथांमोननो आंनि एक्सपिरियेन्स हिसाबै नोंथांमोननो आं डिटेल्सखौ खोन्थाहरबाय थायो। नैबे आंनिनो बियो स्टेटासा। जुदि नोंथाङा गाबोननो रांखौ मोननो सानदों, नोंथांमोननि स्टेटासा बेबायदि देखायनांगोन। आरो नोंथांनि राङा स्टप जानानै दं नामा बेखौबो आं नोंथांमोननो खोन्थागोन। गिबियावनो मेनलि नोंथाङा रांखौ मोननो थाखाय नोंथांनि इलिजिबिलिटि स्टेटासा बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों। लेन्ड सिडिं बेथ' येस थानांगोन। EKYC बियो येस थानांगोन। आरो आदार बेंक एकाउन्ट सिडिं बियो येस थानांगोन। PM किसानाव रां मोननो थाखाय बे मोनथाम स्टेपआ येस थाथारनांगोन। दानिया नोंथांनि राङा मानिबा जाहोन आं दहाय खोन्थानाय बेफोर जाहोननि थाखाय जुदि स्टप जानानै दं नामा बेखौ नायनो थाखाय नोंथाङा नैबे रिजन अफ इनएलिजिबिलिटि नोंथाङा बेयाव क्लिक खालामनो नांगोन। बेयाव क्लिक खालामबानो नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनगोन जाय बिथांमोननिया राङा स्टप जानानै दं। नोंथांनि नैबेयाव रां स्टप जानायनि रिजनखौ नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनगोन। जुदि बेयाव रिजनाव खोथैदों, दहाय आं खोन्थानाय नोंथांमोननो अपसन मोननैनि जुदि बेयाव मोनसे देखायदों, नोंथांमोना रांखौ मोननो हानाय नङा। बेबायदि नोंथाङा चेक खालामनानै नायबानो जाबाय जाय बिथांमोना डाउट जादों। आरो नोंथांमोना नैबेयाव नायबानो जाबाय PM किसाननि आंनिया नैबेयाव 20 इनस्टलमेन्ट हाबगोन। FTO फान्ड ट्रेन्सफार अर्डार बियो अलरेडि येस जाबाय। आरो नैबेयाव 20 इनस्टलमेन्टखौ अलरेडि स्टेटआ साइन खालामनायनि नैबेयाव बेबायदि अपसन देखायदों।